रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय हगारनांगौ रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय हगारनांगौ एनडिपिनि गासै सोद्रोमाफोरखौ जेलनिफ्राय हगारनांगौ एनडिपिनि गासै जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ एनडिपिनि गासै जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ एनडिपिनि गासै जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ थांनाय 22 तारिख जुलाइआव रन्जन दैमारि सारखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय मोनाबिलि समायाव सरकारनि मानसिफ्रा लाना फैनानै गुवाहाटीनि काहिलिपारायाव थानाय 10 APVN केम्पआवहाय मोननै खथायाव ताला मारिनानै दोनफैदों। जेब्लानोखि डक्टर अन्जलि दैमारिया गावनि बिदाखौ सेन्ट्रेल जेलाव नायनो होननानै थांदोंमोन अब्लासो बिथांखौ मोनथिहैबाय जे जेलाव गैलिया। अब्ला सरकारा दिनै सासे कनभिक्ट जाखानाय मानसिखौ जोबथेसालिनिफ्राय बख'ना लाबोनानै मोनसे मेन्टेल पानिशमेन्ट होफैनाय एबा मोनसे सिरियाखाना बायदि जायगायाव जोबथेना दोनफैनाया मोजां जायाखै बेखौ जोङो सोंखारिदों। हयथ' जेलरा इनफर्म खालामनांगौमोन बा सरकारा खबर होनांगौमोन न'खर परियाल बा एक्स एनडिएफबिनि सदस्यफोरनो मावगिरि कर्मीफोरनो खबर होनांगौमोन जे रन्जन दैमारिखौ सख'नाय जासिगोन सख'नानै बेबायदि दाबसे जायगायाव दोनगोन बेबायदि बाथ्राखौ हयथ' जोंनोबो खोन्थानांगौमोन। नाथाय बे बाथ्राखौ रावनोबो खोन्थायालासेनो सिखावै जेलनिफ्राय खावना लाबोनानै सारखौ काहिलिपारायाव 10 APVN पुलिस केम्पनि सिङाव जोबथेनानै ताला मारिना दोननाया दिनै जोंनि गोसोआव मोनसे खमखिखांदों आरो सन्देह जादों। सरकारा मा खालामनो नागिरदों जोंनि बिर जोहोलाव रन्जन दैमारि सारखौ मा खालामनो नागिरदों जोंनि गोसोआव मोनसे सोंलु फैदों। बेनिखायनो जों दिनै खावलायनो इच्छा खालामदों आसामनि गिबि मन्त्रि एबा CM चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि खाथियाव जेब्ला जोंनि MLA फोरा सोङो अब्लानिया बिथां MLA फोरनि सिगाङावहा हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो जे NDFBनि गासै केसखौ उइथड्र खालामनो थाखाय आरो जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिएफबिनि सदस्यफोरखौ दिहुनना लाबोनायनि गासै बिबानखौ BTCनि सिङाव थानाय एबा BTRनि सिगनेटारि प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारिनिनो दायित्व होखाजोब्बाय होननानै आसामनि चिफ मिनिस्टारा बुङो। नाथाय जेब्लानोखि प्रमदनियाव सोंहैयो गबिन्द बसुमतारिनियाव सोंहैयो अब्लाना बिथांमोन सानैया आखुबार चिफ मिनिस्टारखौ दाय फोनाङो जे हेमन्तनि खाथियाव सोंहैदो होननानै बुङो। अब्ला दिनै जोङो सोरखौ फोथायनो नांगौ एक्स एनडिएफबिया सोरखौ फोथायनानै दिनै थांनानै थानो नांगौ दिनै जोंहा गिदिर कुइसन मार्क जादों। बेनिखायनो जोङो खावलायगोन सिस्टेमाव थानाय रायजोनि प्रतिनिधि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो गुरैयै दिनैनि तारिखआव जोङो खावलायदों आसामनि चिफ मिनिस्टार BTCनि CEM प्रमद बर' डिपुटि CEM बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो जेसेबांखिनि BTC ओनसोलनि MCLA EM आरो MLA फोर दङ मिनिस्टारफोर दङ नोंथांमोना थाबैनो इनिसिएटिभ लानांगौ जे रन्जन दैमारियाबो बर'नि हान्थि सुक्तिनि सासे सिगनेटारि एबा सुक्तिकारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय सख'ना लाबोनायाव नोंथांमोना बिबान बाननांगौ आरो थाबैनो लाबोनो नांगौ बेखौ हुमुग्र बर' जाथिया लुगैदों एक्स एनडिएफबिया लुगैदों आरो थाबावनाय रन्जन दैमारिजों लोगोसे थाबावनाय जोबथेसालियाव जेसेबां दङ थाबैनो बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बिबानखौ नोंथांमोना लानो नांगौ। दिनैनि तारिखआव जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै एक्स एनडिएफबिफोरा गथायसे जादों। मोनसे समाव जोङो आमुक ग्रुप तुमुक ग्रुपै दङमोन नाथाय दिनैनि तारिखआव एनडिएफबिनि केसखौ आरो रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय सख'ना लाबोनायनि खामानि मावनो थाखाय जोङो मोनसे टीम दादों मोनसे कमिटि जोङो फर्म खालामदों आरो बे कमिटिया जिरायाजासे उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जोङो खामानि मावलांगोन आरो बेबायदिनो बिभिन्न बाक्सा चिरां क'क्राझार सनितपुर गहपुर गासैयावबो एक्स एनडिएफबिफोरा बेबायदि टीम दानानै गावबा गाव डिस्ट्रिक्टआव खामानि मावगोन आरो जों जि फार्स्ट इनिसिएटिभआव खामानि मावगोन बे फार्स्ट इनिसिएटिभआवनो जुदि बिथां सिस्टेमाव थानाय रायजोनि प्रतिनिधिफोरा गोसो होनानै रन्जन दैमारि सारखौ उदां अख्राङाव लाबोआब्ला फैबाय थानाय समाव जोङो कभिड प्रट'कलखौ सिफायनानै जों आन्दोलन खालामनो गोनां जागोन हयथ' राजा लामायाव फैनो गोनां जागोन रेल लामा जथेनो गोनां जागोन आरो बिनि गेजेरावबो जुदि मानियाब्ला रायजोनि प्रतिनिधिफोरा रायजोनि खामानि मावनो हायाब्ला जोंनो रायजोनि प्रतिनिधिखौबो नाङा साफ्रोम MLA MCLA BTCनि चिफ डिपुटि चिफ बिथांमोनखौ जोङो BTCनिफ्राय होखारनो बाध्यता जागोन। बिनिखाय बै समा सफैनायनि सिगां
BTC नि चिफ प्रमोद बर' डिपुटि चिफ गोविंद बसुमतारी आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा नोंथांमोननियाव जों आखाइ खबजबै खावलायदों रन्जन दैमारिखौ अति हुनकाले जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनायनि बिबानखौ नोंथांमोना दिनैनिफ्राय रुजुनानै लानो नांगौ।